रनि जाला नोंजों नों बेबायदि बांद्राय आंनि सिगाङाव देखायबाय थानाङा नोंखौ बांद्राय मेन्टेल हस्पिटालावसो लानानै थांसिगोन आङो नोंनि नखरा बाजा बारा जाथारदों सोर नोंलाय रितु मिस्ट्रेस रितु बर' नों मा मादार इण्डिया सिनां नोंखौ नों सोर बे मा मानसिनो सिनां नोंखौ ओंखारलां आंनिफ्राय ओंखारलां बेयो आंनि सिनाव बियो ओंखारलां सिखार होनो ने रनि नोंखौ सिखार होनो माबोरै लाजिया नोङो रनि हो लाजिया मान सनमान जेबो गैला नोंहा बेबायदि लोंनानै नों गोलैना थालाबायो भगबान सनमान आंनि बदनाम सनमान जानोसो फैफिननाय बायदि जादों नोङो मानो फैफिना नोङो मानो फैफिननायब्ला एसे मोजां जानांगौमोन नोङो जुदि नों सानदोंमोनानो बेबायदि जानानै थागोन फैफिनाबाबो जागौमोन नोङो दरखारानो गैयामोन नोङो फैफिननायनि बेबायदि फिसानि आंहा जेबो गोनांथि गैया नों बेबायदि फिसानि सनमान जाग्रा खामानि जेबो गैया लोंनायल' गोलैना थानायल' बेनिख्रुइ फैनो नामोन नोङो फैयानो साबसिनमोन नोंखौ गैला होननानै सानबायमोन मानोथो फैफिननाय बेफोरबायदि लोंना देखायनो फैफिननाय आंखौ दुखु होनो फैफिननाय नोंसोर आंनि रागाखौल'सो नुयो आंनि अननायखौथ' नुवाखै सासे सेंग्रा फिसाज्लाया बेबायदि गोलैनानै बेबायदि लोंनानै गोग्लैना थालाबायबा बेबायदि मदार बायदि लोबथिंबाय थाबा सानफ्रोमबो सान हर 24 घन्टा सासे बिमानि गोसोआव मा सोरजियो नोंसोर माबा बुजिनो हादों आं बेसे दुखु मोन्दों माबा बुजिनो हादों औ थारमाने नोङो थारमाने इनडाइरेक्टलि बेखौनो बुजायनो नाजादों थारमाने आं थारमाने फैनाङामोन बुजिबाय मादार-इन-ल नङा हैद मादार-इन-दिया बुजिबाय आङो बुजिबाय आं थांफिनगोन दे ओइ टेनसन दाला नोङो मिस्टार इण्डिया ओइद नङा मिस्ट्रेस रितु मादार-इन-दिया नोंखौ बुजिबाय आं माय गड मा जाखो बेहायलाय भिडिअ खालामनानै फेसबुकआव आपल'ड होनायासो हामगोन नामा बेखौ सिरियासलि भिडिअ खालामना होनानै ससियेल मिडियाआव होनानै हामगोन बायदि मोनदों माबायदि जागोन मानसि बियो चिचि बिनि आसोल महरखौ दिनैसो नुनो मोनदों एसेबां मोजां सेंग्रायानो बेबायदि होनब्ला माने लोङो होननानै मिथिगौमोन दिनै थाबो बेबायदि हायाव गोलैना थालायनाय बै साइडनिफ्राय भिडिअ खालायहोनो र' जुम खालायनानै भिडिअ खालायगोन आं बेयाव खालायनाय नुब्ला आं टिरिखौ रायगोन बै खनायाव थांनानै सिरि भिडिअ खालायनो र' आङो गोजाननिफ्राय जुम खालायनानै थांगोन नोंनि न'खौ नाङा आङो नोंनि बे माइबानि न' नोंनो थाया आङो थांगोन आङो ओमफ्राय एंगार साइडआव दोननानै थाङो आं ओंखारलांगोन आं नाङा नोंनि न' नाङा आंनो फैनायखौ थारमाने सिरि गाज्रिसो मोनदों दासो हमनो हाबाय आङो नाङा नोंनि न' माबा मोनसे मोजां खोथा बुंबोला गाज्रिखौ साननानै लानाङा नोंनि मोजां साननानैसो बुंदों आङो रावबो बिमाया लुबैया गावनि फिसाखौ बेबायदि गोलैलाबायना लोंथिलाबायनायखौ मदार जानायखौ लाबो लुबैया मिथिबाय आरो मा हाबिला मा खोथा बुंदों नोङो हाबिला दासिमबो नों हाबिलाखौनो बावगारनो हायाखै बे रुवाथिखौ नों दाबो बावगारनो हायाखै बिनि मुंखौ लानो लाजियाखै नोङो आरो दासो गोसोखांबावदों आङो बेलाय माथो नोंनि बिदाजोंसो कर्ट मेरेज जादोंमोननो नों लाजिया नों बिदानि हिनजावखौ बेबायदि बुंनो लाजिया सनमान गैमोनला नामा नोङो जौ लोंना नों फाग्लायानो जामारबाय नोङो बिबाजैखौबो बेबायदि बुंदों लाजिला नोङो नों जेबो मिथिया सिन्दुर फोननाङामोन सिन्दुर बे मोनसे गोरोन्थि जाबाय सिन्दुर मानो सिन्दुर फोननाय बेसो प्रब्लेमा मा बेलाय आदा गुथालालाय मानो बेखौ होखारहरनांगौ बे जुदि मोजांखौनो मोना आलाय सिलाय खालामना मानो हाबिलाखौ होखारहरनांगौ सिन्दुर फोननाय आं सिन्दुर नोंलाय मा मिथिगौ बेफोरखौलाय खार बेनिफ्राय आं दङ हाबिला सिन्था दाखालाय दङ आङो दाबो थांनानै दङ थैयाखै आङो नों आंखौ थैदों सानदों नामा थैयाखै हाबिला आं हाबिला न' सिङाव खाथिनि मानसिफोरा नोंनि बे बखिनायफोरखौ खोनाब्ला आंहा दा सनमानथ' गैखालानो नोंसिनि थाखाय जा सनमान दङ बेबो गैया जाजोबगोन न' सिङाव थां बे न'आव आंना बेयावनो उन्दुगोन आं दै लाबो दै बानलु लाबो बानलु जागोन आङो टेनसन जाबा बानलुखौनो अरै जागोन बानलु जागोन आं लाबो बानलु लाबो संख्रि बानलु लाबो सिखारदों रनि
मानसि फैनो गोनां दं आंहा अफिसनिफ्राय बेयाव नों थाबोला मानसिफोरा नुगोन नोंखौ मानसि फैनो दं आंहा अफिसनिफ्राय इम्परटेन्ट मानसि मिटिं दं आंहा एसे ओंखार सिखार होनदों न' सिङाव थौ रनि संख्रै बानलु सिन्दुर खाफाल हाबिलानि खाफाल बे सिन्दुर गोजा सिन्दुर बखिदों बे फाग्लाया सोरबा हाबिलानि थाखाय फाग्लामोन नामा बियो हाबिला बखिगासिनो जायखिजाया आंहा मोनसे कन्टेन्ट मोनदों फेसबुकआव एंगारगोन साला रेकर्ड जागासिनो बे फाग्लाखौ बे आन्टि दिगदुआ सनमान बदनाम होनना बुंबाय थायोना नोंनि फिसालाखौ बदनामानो खालायसिगोन आङो बेखौ आङो एफबिआव एंगारनानै बांद्राय देखायना आन्टि दिगदुआबो आंनि अफिस आंनि फिसा आंनि लेभेल ओरैबायदि जानांगौ आंनि फिसाला आंनि मायबा दाना मा जागोन बे भिडिअखौ आङो एंगारनाय लोगो लोगोनो नोंनि मान सनमान बयबो खाथिनि मानसिफोरा मिनिगोन बयनाबोथ' आंनि एकाउन्टाव दंखायो बयबो नुखाजोबगोन खाथिनि मानसिफोराबो साला नुदों बिनि फिसालाफ्रा बांसिनावसो लेभेल देखायथ' बे रनियाथ' दाख्लैबावै आं माबा मोनसे लाबोनो होनायखौ लाबोआखैमोन ना र' साला बेखौ एंगारगोन दा मिनिजाबाय था मानसिफोरजों सानहर एंगारसै सेभ खालामसै सेभ जाबाय नुवाखै नामा लोंनानै गोग्लैना दङ लेबेला नाया मानो बेना सोंनायखौबो लागासिनो नुवाखै नामा लेबेला मा जाबाय मोनगोन र' मोजांसै भिडिअखौ एंगारनायनि उनाव आंखौ रायबाय थानो ला र' आदा रनि बेफोरखौ मानो खालायो नोङो मोजां नङाना बेफोर खालायनाया आदा आंथि जिथुआ दुखु मोनो हाला आं बेखौ नायबाय थानो मायबा मोनसे खालायथारनांसिगोन बेखौ उन्दुस्लांबाय ओइ गथ' थोंजों बुंदों आंनि बथलखौ बारदों नोङो मा बथल गोरों जानानैबो रोङै बायदि देखायनाङा गथ' मोनथिगौ आं मा बथलनि खोथा बुंदों मापार बुंदों नोङो बै बथलखौ बारदों आं दानो नांगौ थगायनाङा खिन्थु गथ' थगायब्ला नोंखौ बेसेबा लावथि नायगोन आं दिनै खिन्थु बुंखाबाय आं खिन्थु रावबो बासायनो हानाय नङा आंनि आखाइनिफ्राय बुंहोनां गथ' अबाव दोनदों नोङो दहायनि बथलखौ नोंनि दै लोंनाय बथलखौ आं मानो लानो आंना दंखायो आं आंनिखौसो लांदों स्कुलाव सैतान थगायसुला राबननि बंस दै लोंग्रा बथलनि खोथा बुङाखै आङो नों आंनि बै बथलखौ अबाव दोनदों हाग्रा संसारनाय बै मुलिया हाग्रा बुथारनाय मुलिनि बथलाव अबाव दोनदों मा नांज्लायलायखौ नोंसोर सानैया मा जालायखौ बुंहोनांगोनथ' अबाव दोनदों नोङो हाग्रा बुथारनाय मुलिखौ नङाबा नोंसो नुदोंमोन दहाय आं बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ आङो बे न'आवनो दोनना फैथारदोंमोन नोंसो नुदोंमोन आं दोननाय मुलिखौ नोंनो लाबोदों नङाबा सोर लाबोगोन बुंहोनांगौ मालाय मानसिफोरा बेयाव आंनि न'आव फैनानै गाजा देखायफैदों सिखावसो नोङो सिखाव फैसाबो खावो नोङो जेरैबायदि दा हाग्रा बुथारनाय मुलिया गोमाना दङ बेबायदिनो आंनि फैसाफोराबो गोमाबाय थायो नोंनो खावो नोङो आरो न'आवबो गरफा गरनै गोमानाय फैसाफोरा नोंनो खावो सिखाव साला मालायनि फिसाखौ फिसिनानै बेयाव सिखावखौसो फिसिनाय जादों नोंसोरखौ सौयै जागोन बियो मिथिबाय सिखावसो बियो मा जादों हो मा जामारदों बाथ्रा खोथाफोरा मोजां ओंखारला नामा मा सिखाव बेफोरलाय मा जामारदों सों बे राजानाव बै सों नोंसोरनि बे महाराजा फिसानाव मा खावदों बियो अबाव दोनदों मा लादों आबौ मा लादों आं जेबो खावाखैलै आबौआ बुंबाय थादों आं माबा हाग्रा बुथारग्रा मुलि लादोंनो आं बिनि हाग्रा बुथारग्रा मुलिखौ मानो लानो मानो दोनखोमानो माबा थान्दा आरो बियो फुलटि माजा नामा बियो लोंनो आं लोंखोमानो मानो लानो आङो बेखौ खावाखैमोन दा नोंनो नुदोंमोन नुबानो आं लागोन आरो बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ आंलाय मा खालायगोन लानानै र' थारमाने बे हाग्रा बुथारग्रा मुलिखौ नोङो बबा दोनदोंमोन बेनिफ्राय नों नुदोंमोन बेयाव दा मा जाखो बे हाग्रा बुथारग्रा मुलिखौ मानो नांगौ नोंनो मानो नांगौ जाखो सिखिरि हाग्रा बुथारग्रा मुलिखौ नांगौ आंनो आइसोरा लाय माथो मा खोथा मायबा फैसासो मायबा नांगौ गोनां बुस्थुसो गोमाबाय नामा सानैबो नांज्लायगासिनो बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ लानानै नांज्लायगासिनो मानो नांगौ नोंनो मानो दरखार गोग्लैखो बे हाग्रा बुथारनाय मुलियालाय आरो मायबा नांगौ जादों लाबना होफैगोन नोंसा बाबाया मानो नांगौ जाखो नोंनो मा खालायनो नोङो हाग्रा बुथारनाय मुलिखौलाय नांगौ आंनो हाग्रा बुथारनाय मुलिखौ नांगौ आं दानो खामानि दङ बिजों नांगौ आंनो मा मानसिहाय बेलाय मानसिया सना बाना हिरा मुथिखानि थाखाय नांज्लायो बिलाय मा हाग्रा बुथारग्रा मुलिनि थाखाय नांलायदों मा सानना दंमारोहाय नोंलाय बेनिफ्राय नोङो राजाया नोङो लादोंमोन नामा अबावबा दोनखोमादोंबा हो नङाबा दा बियो गाख्रब दिमाग खाराब खर' गाज्रि खालामजोबगोन
दोनखोमादोबा हो दोनखोमायाखैलै आबै आं मा खालायनो बे मुलिखौ लाना नै बिद्दा कसम आं लायाखै हनै खोनाबायना बिद्दा कसम लालायलांबाय गथ'आ लायाखैनो थां खायसे खालायबाय थानाङा नोंसोरो बेसे खामानि दङ न'आव बे न' गोदान लानायनि बेसे खामानि सोलिगासिनो बेफोरखौथ' एसे माव बे हाग्रा बुथारनाय मुलि माबा बुथारनाय मुलि थां गावबा गाव खामानिफोरा मावहै थां आरो जेबो खामानि गैयाबा गावबा गाव बिसिनाफोराव उन्दुना थां खायसे खालायबाय थाना नोंसोर सानै मानसिया थां अबाव गोमाखौ बे हाग्रा बुथारनाय मुलिया अख्राङाबो लाखैबा सोर लांखौ नि बाबाया लांदों बाबाया फैदोंमोन नामा न'आव अ न' आं दहाय न' सिंनिफ्राय बाबानि माथो खोनादोंमोन ओमफ्राय आरो आं दहाय बाबाखौ न' उनथिं बै हाग्राथिंबो थांनाय नुदोंमोन अ सेस बाबाया हाग्रानि मुलिखौ सानस्राजोबाखैथ' अ सिखिरि सेस जाबाय नोङो बाबाया जुदि बाबाया हाग्रा बुथारनाय मुलिखौ दांदों बियो सारजोब्बाय खोमा बियो हाग्रायाव मुलिखौ फोजोबजोब्बाय खोमा बियो मालाय मोजां मोनलायनायनि बोथोर सोलिदों खोमा हा माथो बुंबावनो सोरबा समानो मोजां सोलिगासिनो खाथियावनो मोनब्लालाय सेंग्राखौलाय जायगायावनो मोनब्लालाय माथो नांबावगौ गांनाय उखैनाय न' सिङावनो मोनजोबगोन मा बुंदों नोङो सोरखौ बुंगासिनो नों बे खोथाखौ जाय खोनादों बेनो नों बायदि नङा आङो बाजारि हौवा बरायग्रा नुनायावथ' जोंफोरनो बदनाम र' हौवा बरायग्रा होननानै नाथाय मा बुंबाय थादों नोङो बेबायदि हाथाय देखाय थाखाबाय थानाय बेबायदि मिनि आंनि सिगाङाव आंखौ बेबायदि बुंबाय थानाङा दे बिफा थानाय समावथ' बापरे बिराद देखायखायोमोन आङो सिदासो राधासो बापरे आं रावखौबो मोजां मोना आंनि गुना ओरैबायदि सासे सेंग्रा फैनो होआ न'आव सासे सेंग्रा लाबोआ नाथाय दा न'आव खाथियावनो मोननायखाय रायज्लायनायानो जोबा हाथायानो खोबा मिनिनायानो जोबा गुस्थियानो मावबाय थायो सिथाब आंखौ बुजिया सानदों नोङो सोरनि खोथा बुंगासिनो नोङो दानस्रानि खोथा बुंदों नोङो दानस्रानि खोथा बुंदों नोंनि गोसोआवसो बेफोर गाज्रि साननाय हनायफोरा सोरजिनो हायो आंनाव सोरजियाखै मिथिबाय आंनि गोसोआव जेबो गैया माब्ला गुस्थि खाबजाय नुदों नोंलाय माब्ला मिनिनाय नुदों माब्ला गुस्थि मावनाय नुदों बिजों आरो मानसिया ओरैनो रायज्लायबा मिनिनाबो देखायनो हाला नामा नोंनासो साननाया गाज्रि दा नुनायखौबो गाज्रि नुयो बे दाबो नङाबालाय नङा मानोथो एसेबां रागा जोंनांगौ गोसोब्लाबोलाय मा मोसाबालाय मा आंहालाय मा लस नाथाय फंसे खोथा बुंनि नों आंखौ बिमा सानाब्लाबो आं नोंनि बिमा बे दानसोराङा मोजां आखुनि नङा खिन्थु प्रेगनेन्ट खालायनानै खारगोन नों फात्ताखौबो मोननाय नङा बिफाथ' गैखालायानो सोर नायगोन नोंखौलाय सिलथा मोख्रि बान्दोर मोखां नों बायदि नङा आङो खामानि गैया नोंसोर मोजां मोनलायबाबो नोंसोर मोनलायखाया नोंनि खामानिबो तामाम बे दानसोरांनि खामानिखौबो तामाम नोंसोर सानैखौबो सनस्रांजोबगोन आं मोजां मोनलायोबा मोनलाय बे साननैसोनि गेजेरावनो मानोना मोजां मोनलायनायनि चान्स मोननाय नंला नोंसोर सानैनि थाखाय आङो थैयारि खालामना दोनखाबाय नोंथ' थैगोन दिम्पोल दानसोरांनि आखायाव आरो दानसोराङा आंनि आखायाव थैगोन आब' हाबिलाया मा दाबो सफैला बे सिनायफेरि जायगा गोजान जायगा सिख्ला मानसि थांदों मायबा गिदिर प्रब्लेमफोराव गोग्लैयाखैथ' आब' हाबिलाया सफैनांगौमोन माथो एसेबां गोजानबो नङा 10-12 किल'मिटारसो लामा आब' सफैनांगौमोनथ' नै बिदिनोखानि न'नि मानसिफ्रा आब'खौ फैसा बिनो थांनायनि लासिंसिं मोननानै नांज्लायनानै मायबा खालायगासिनो ना मायबा आब'जों मायबा खालायगासिनो मायबा नङाबा आब'आ दासिम सफैनांगौमोनथ' एसेबां गोबाव जाबाय मा खालायनो आङो आब' दाबो फैला अबाव नागिरनो थांनो आइयाबो अबाव दङ आइयाबोथ' गैयालै न'आव आइनाव बिदिथानि नाम्बार दंमोन खोमा आइया आरो अबाव होनो बिदिथानि नाम्बारखौ बिब्लाबो आइया होनायानो नङा खोमा आं मिथिखागौमोन मायबा मोनसे प्रब्लेमावसो गोग्लैगोन आब'आ होननानै बेफोरबायदि मानसिया अबाव फैसा दिहुनना होनो आं बेनिखायनो बुंखादोंमोन थांनाङा आब' थांनाङा होननानै हाखौनो फानगोन होननानै थेवबो आब'आबो बुजियासै बे आइनि खोथाखौ लानानै आइनि खोथा लाब्ला रावबो मोजाङाव जाखाया रावबो जेबो मोजां जाखाया प्रब्लेमावसो गोग्लैखायो आइनि खोथाखौ लाब्ला एसेबां बुंबाय आं आब'खौ बे बुजिखानाय आब'आ थेवबो बेबायदि खामानिखौ मावो बेबायदि सोरबा फैसा हरो आरो मानसिया मा खालायनो आब' हाबिलाना मबाइल गंसेबो गैया आं बुंखादोंमोन आंनि मबाइलखौ लांफा होननानै थेवबो लांफायासै बियो ससे थांनायासो हामगोन नामा आरो आंखौथ' फन खालायनो हागौ बियो आंनि नाम्बारखौ गोसोआव दंखायो माथो फनखौथ' खेबसे खालायनो हायो अबेबा जायगानिफ्राय सोरनिबा नाम्बारबो लाथ'नानैबाबो मायबा प्रब्लेमाव गोग्लैदोंब्ला दा ससे थांनोबो नायनोबो ओंखारलांनोबो न'आवबो रावबो गैया बे आइयाथ' न'आवनो थाया
आदै सानैखौ नायनो आं हारसिंसो गारलांनो बानाय नङा आइखौ एसेबा बुंबाय आङो दानो थांथ' नङा बहा बिलाइ फैबा थाङा बहा बिलाइ फैबा थाङो होननानै थेवबो जेबोखौनो खोनासंथारा सिगांजों गावनिखौल' र' दसे नेथानसै 10 मिनिटसो नेबावनोसै बेनिफ्राय जुदि फैया आदैमोनखौ लानानै लामासिम ओंखारलांनांगोन आङो माथो एसे गोबाव सफैया मा जाखो मानो हाखु दाखु लिंहरखो बेयावलाय बिहामजो आं सिखिरिनि आखलखौ एसेबो मोजां नुवाखै दे मा साननानै दङ आं खिन्थु गिनायसो मोनबाय माखौ मायबा खालायलायबाय नामा बियो खालायबाय बेसेबा खायसे थाखांबाय दानि बावै नों गैयाव माबा हाग्रा बुथारनाय मुलिखौ नागिरनो फाग्लि बायदि जादों हाग्रा बुथारनाय मुलि दोन्दोंमोन अबावबा दोनखोमादोंनो अख्रांखौ लादों होननानै बेसेबा नांज्लायखांबाय बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ मानो नागिरदों बियो बिहामजो हाग्रा बुथारनाय मुलि मानो नांगौमोन बेनोलाय बेखौनोथ' बे हाग्रा बुथारनाय मुलिखौथ' मानो बेबायदि फाग्लि बायदि नागिरदों हमनोबो हायाखै आङो आरो ओरैबायदि रागा जोंदों बियो बाप्पारे जेन मानसिखौ बुथारगोनसो आरो बेफोरबायदि खालायथारदों बेसेबा रागा जोंथारदों आं हले गिनायसो मोनदों दे बिहामजो मा सानना दङ बियो बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ मानो नांगौ जाखो बिनो बेथ' माब्लाबाबो हाग्रा सनस्रांफेरा हाग्रा बुथारनाय मुलि होफेरा बियो जेबो खामानिखौनो मावा बुङागौ मानि जाबोरावनो गोलैना थागोन थेवबो बियो सिथ्लायाव जाबोर गोलैना थायो हाग्रा गोलैना थानाय नुयो थेवबो बियो गारबावा फुबावा आरो बियो हाग्रा बुथारनाय मुलि नागिरबावदों बियो हाग्रा सनस्रांनो आयै नोंनि खोथाखौ खोनानानै गिनायसो मोनबाय र' आङो बे मायबा गाज्रि खामानि बे मायबा खालायनोथ' नागिराखै बियो बे हाग्रा बुथारनाय मुलिखौ जानोसो नागिराखैमोनथ' बिहामजो आंबो बेखौसो सानफ्लांबाय थादों औ आयै बियो बेफोरखौथ' सानाखैथ' बे मुलिखौ जानो होननानैसो नागिराखैमोनथ' मा खालायनो हामगोन दा आयै बे थैनोसो नागिरदोंमोन खोमा मुलिखौ जानानै आयै औ आयै बिहामजो बे जानो होननानैसो सानदोंमोन ना मायोथाय मानसियाबो एसे माबोरैबाना बेफोरखौसो जानो होनना सानबाय ना मायो हाबा जानो गोसो जायैखाय बे थैना थांगोन थेवबो हाबा जाया होनना बुंबाय थादोंमोन बे सेंग्राजों मा खालायनो हामगोन होनबा आयै दा हाबासिमथ' दा गोबावबो दंबावो बे साननैनि गेजेरावनो जुदि बे मायबा जालाबायनानै मायबा मोनसे खालायबायो आयै हाबाखौ दा बिफायाबो हाबाखौनो हरनो ओंखारथारबाय रावनिबो खोथाबो खोनासंला दा बिफायाबो इयुननि खोथाखौबो सानदोंना मानसिया माबोरैबा दा बदनामबो सोर लांगोन होननानै दा नै बिहामजो बे आंनिबा बे सिखिरिखौ बे दाननि गेजेरावनो हाबा हरनायानो हामगोन बे मासावनो नङा बे मासाथ' थांसिगोनानो फैगौ दानाव हरनोसै खोमा बेखौ गोबाव खालामनाया गाज्रि जागोन बे दिनै हाग्रा बुथारग्रा मुलि नागिरदों गाबोन मा खालायो बेजों जेबो हरनाया मानसिया एसे माबोरैबा जाना दंथारो बेखौ माबार हरनाया हामगोन नों रादायजों रायज्लायनाय मा बुङो बियो औ आं रायज्लायगोन र' खामानिया मावगासिनो खामानिया जाब्लानो गासैखौबो साफा खालायजोबनांगोन जोंफोरनि लामायाव आं मोनसेबो दोंसेबो ओरैबायदि हाग्रा दोना जाहाथे बे हाग्राया जोंफोरनि लाइफआव इन फिउचाराव प्रब्लेम क्रिएट खालायो बेखायनो गासैबो दोंसे हाग्रा सनस्रांजोबनांगोन गासैखौबो दे मा रायज्लायखौ बियो हाग्रा सनस्रांनाय खोथा आरो जेरैबायदि रायज्लायदों बियो हाग्रानि खोथाल' रायज्लायाखै बियो आं मिथिगौ बेखिनि गियाना आंहाबो दङ बियो गावनि प्रब्लेम लाइफआव क्रिएट खालायनाङा दोंसेबो हाग्रा दोननाङा बेथ' थारमाने सोरबा मानसिखौसो बुजायदों हाग्रानि खोथाथ' बे बुङाखै होमब्ला सोर मानसिखौ हाग्राखौ सनस्रांजोबगोन होननानै बुंदों बियो बे जुगामिनि केरेक्टारखौ थिग मोनाखै आं आंनि सिगाङाव जेरैबायदि देखायदों बेबायदिथ' बियो इसेबो नङा सिं बुजिनो हादों बिखौ बियो महा चालु सैतान मानसि बियो जुगामिया बे जुगामिखौ इजियाव लानाया आंनि थाखाय प्रब्लेम जागोन बियो दिम्पुलखौथ' सनस्रांनो नागिरखादों बे संसारनिफ्राय अबावबा बियो आंखौबो सनस्रांनायनि खोथा सानाखैथ' बांसिन भिलेनफोरा बेबायदिनो खालायो गावनि खामानिया जाखांनायनि उनाव साइड पार्टखौबो सनस्रांखायो साइड पार्टनि मानसिखौबो नोंबो आंनि खोथाखौ बेबायदि सानाखैथ' जुगामि जुदि सानदों नोङो बियो नोंनि गोरोन्थि जागोन मानोना आंखौ सनस्रांनायनि सिगाङावनो नोंखौनो सनस्रांगोन आङो दाखोरसो आङो दाखोरखौ सनस्रांनानै बुथुमना लानाय खामानिया आंनिसो नोंसोरनि नङा जायखियानो जाया मानो बे गेमखौ गेलेना मोजां मोनगोन आं नाथाय दा आङो बिराद कनफिउसबो जादों बे जुगामिया बुंदों दिम्पोलखौ कारेन्ट सक खालायनानै बुथारनांगौ होननानै
दा आं सोरखौ बुथारग्रोआ जाबाय दिम्पोलखौसो बुथारग्रोनो ना बे जुगामिखौ दिम्पोलनिख्रुइ बे जुगामियासो आंनि लाइफआव प्रब्लेम खैफोद खालायगोन बायदि मोनदों आङो दिम्पोलजोंथ' जेबो गिनांगौ गैया बिथ' कम्पिउटार मबाइल फाहामनायावनो बिजि नाथाय बे जुगामिनि खर'आव गाज्रि खोथा सोलिगासिनो मानसि बुथारनायनि टारगेट लागासिनो बियो आंनि बायदिब्ला बे दिम्पोलखौ बुथारस्लायस्लाय बे जुगामिखौनो बुथारनायाव हामग्रोगोन नामा